hamjak mani rioi ani kisa kok samani orno paika bobagra yugloktom gatar tibalen dati manto bisokya tibek barman kabang supply khaijabati boleh kita hambai sini masuk ke Boronggunang Tibur Kaham te sini orang Boronggunang sini Sar MDC sini Kakak Robindro Deporma to boyo jaka blog ni joto leaders TWF YTF ni joto no Y7 sasiwana tamgala sakung betung itonggo sing joto no maibo khelaika kai tini sing nomination kaham kai dewi phaiman kha sing joto bebak to SDM thangui nomination निर्माणी amo success engkha kokai salnei romoi sing hornei romoi matraya matria mia bo hopung usirang bo hopung soriro ekdom pura mojijak bubagra bo bahina mojijak hopung tongnani ingkai rajbari ro bangma jengjalo thayo kuno problem kre tabu sundaratei je chini bubagra ni naharbung greater people sing phainai 16 तारिखो तो सिनी बुट ते बिसि दिन करिथा बुट निया गुलो त्रिपुरा हास्तेबो केबो कुनु राजनैतिक बदल अजागाबो साइसुं सरकार गठन खालायनांगला जों मानसि सकाफोरा सलागनानै नांनायाबो जों खालाम कायनो सायमोन आजारावनो आब्रुनो जों नायसिंनाय दंगो जों लायथांनाय साला गोबांमा राजनैतिक बदल नुखा जे रांनि बागै दफाना फालमानि रांनि बागै एलायन्स जोंनि भारतवर्षनि जे राजनैतिक बदल जातीय राजनैतिक बदल जों फालमानि नुजाखा थियाबासिनि बुबाग्रानो कुनु राजनैतिक बदल पाइमानलिया ताखर बुखुरो आबासे चिनि नायखेनो जों खा कचमो जे जों बुबाग्रा हाय लिडार मानै दिनै बुबाग्राबो 200 कोटी 300 कोटी रां बेदक जाखा किन्तु रां आसलिया जों ग्रेटार डिफारेन्स सुइरि दे ग्रेटार डिफारेन्स सुइरि kai जों नरबाय एलायन्स मानो जों ग्रेटार डिफारेन्स रा के बाय एलायन्स मै हनि चिनि बुबाग्रा प्रमाण खारिका जे त्रिपुरा हास्तेबो त्रिपुरा हानि बुसारक बुथांजामा नांनाय हायसा पर्यन्त जों केबो बाय एलायन्स इंया आपनि बागै 2023 जों मिया सालदिसिनि तिनि हपुं आसुगै जत्तनो बजागा बासारिनानि नाय याबा चिनि बुबाग्रा सिलेक्ट खायै तिनि जों 42 सिट बसारो कुनु त्रिपुरा राजा एमन कुनु लाइबुमा करे जे आंचलिक दल 42 सिट तो बाताका हिनै ताखर बुकुरो तिनि जों साइमन सुदि सिमना सिमिया तिनि मोहनपुर बामुतियारो जों खप्लायनाय गाहाम कायनो साइमन जत्तनो खादुजा जों हायनि बागै तिनि सिमि के 15 दिन जों 16 दिन मत हामुं गाहाम काय खायलायनाय तो खाय अमसुंगा आंनो रिक्वेस्ट खायनानै मजुगो हयतो केमनि खाबो किसिसा खा दुमानि एकला खा केबें माने हयतो भबिष्यत बिशकेत देबमानो बुद्रि खानखाय बकि आगे आईपीएफ के खसाम खाय फेमिनि बरनो सिमिदे नायखंनो आमनो नरनि अ जागावा बुबाग्रा नै कसम साउ बिशकेत अमहाय बरगिया बके बल खानि तिनि खायलाया जति आनि तानि खानान आनि बागै तिनि अरज दे फाइनाय रगनो आं जतन को देमन चुहतिनि लिडार्स रगनो जों तिनि सिमि हजागमा तंनाय जे चिनि आमसायाव साबर आं तुबुइ सिरि बुबाग्रानि थानसानो सबायनानै नाय आबला जों मान नायनो ताखर बुगुरो कारण जों मोथांजामानि दिगे थांगै दङ फाइनाय 2 तारिखआव होगोन रिजाल्ट आपनि परने जों साइमन नाय त्रिपुरा हानि त्रिपुरासा बंग हाय जागाव थां सौगिनाय जों गाहाम कायसे दाबि माना थांगै दङ जे अ हानि पुसारक थियक जांना जा सिस्टमनि बागै दिनै दुर्गा प्रिन्सिपियाल कंग्रेस हिनि तंसिना बतिनि र तिनि बेबाग न फाइदि बुबाग्रानि लगे जत्तनो जों कबगै जत्तनो जों रिहुननाय ताबुक सिमनानि जत्त त्रिपुरासार फ्राइमानका बिनुट कैंडिडेट मानमानि बागै दामंगल मानलियानि बागै जे दामंगल लगे तंगै रग बेबाग न ताक फाइनाय बागै दे जों 74% जों 74 नि बासि जों 70% मारनाय जों गोबा आहायनो से पास प्ले किन्तु आहायनो पास बाय सिमिया जों तिनि चिनि एमडीसी सार दंगो जों बेबाग नरक दंबयो जों 74 या जों आबुसला एबा बुनि बुट बमानैबो जों त्रिपुराव उदाहरण हिसाबै जों फुलुलायनो आम सुलुंथुं ताखर बुखरो जतो काहाम कुरुं तंबायदि तिनि सिमि बेबाग जागावनो हजाक तंगो जों जतो खरसा मिलिनाय सामन खायदि आं नौनि लगी दंगो न कुनु वारानि करे केबो खाजानि केबो फुकुनि आनि थारि करे जतनो समानानि थारि ते जे नामखौनो आं बर सब समय न सुबासु खलायो ते खलायनाय नरक नुगैमान आनि कक बाय आनि
थांबाय नरक निदे मिली आबा नरक नाय नायदि ते सजतनो काहाम ग्रुं दंबायदि ते जों गोप्लाय नाय उंथुं हिनिनो बुबाग्रानो हामबाय रेवै सिनिति प्रसाद फाव फियाव जाथु हिनिनो आनि ककरनो पारिखा जतनो हामबाय खुलुमबाय